इन्डियानि जानानै जों इन्डियाखौ रिप्रेजेन्ट खालामफैबाय आरो बेहायनो माबा good yes hello लोगोफोर good morning and welcome back to my channel Bodo YouTube channel लोगो दा नैहाय दंफैयो नै जोङो गेलेमफुआवहाय इउनिटि सेन्टारावहाय आरो जोङो मिजिं दङ ओरैहाय ओरै आदा दङ नै आदा खेला नायफैदों ओमफ्राय भिडिअ लाबोनाया ओरैबायदि जादों माने बुस्थुआ नोंथांमोननो दि दाखालिनिफ्राय आपडेट होगासिनो दङ एसेहाय शुटिंनि मानि जोर फिल्मनि आरोना बिनि ट्रेलारा दिनै आउट जाबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांनो हागोन आं दसे उनावहाय ट्रेलारखौहाय बेहायनो होगोन अलरेडि बेखौ जोंनि मोनसे चेनेलाव होखाबाय एसबि भिडिअ प्रेजेन्टआवहायबो होखाबाय नायफोराबा नायाखै दसे उनाव नायदो मोजां जायोब्ला मोजां कमेन्टखौ नायखा होला जागोन आदाथ' नायबाय आदा ट्रेलारखौ नायबाय दा माबायदि मोनदों नोंलाय मोजां मानो मोजां जाबाय मोजां नायनांगोन बयबो औ नायनांगोन दा ट्रेलारावनो मोजां होखाबाय नै आंखौसो ओरैनो गोजोननो खोनाबानो गावनि खोथासै जायखिजाया जा लोगोफोर जेरै खालामलाय बांद्राय बखिबाय थाले ओमफ्राय डाइरेक्टनो जोङो दायो ट्रेलाराव थाङो हो ट्रेलार जोबनाय लोगो लोगो नोंथांमोना कमेन्टखौ खालाम बेनि उनावहाय बिसोरो जेब्लायबो बेबायदिनो खारो बिसोरखौ मानो गिनानै खारदों बिसोरनिफ्राय बासायनोब्ला बोलो लानानैसो बुलायनांगौ मा नों खोनागोन नामा आंनि बे खर'नि ब्रेना सर्ट जानायनि सिगां नोंसोर बेनिफ्राय ओंखारलां नों नोंनि रागाखौ एसे हमथानो नाजादो मानोना नोंनि बे रागायानो नोंनि जिउआव गोबां गिदिर खहा लाबोनो थांगासिनो दङ बिजय आंबो दिनैसिम रावखौबो मोजां मोनफेराखै दान सोरां हरनि अखाफोर गावदांनो आंनि गोसो अख्रांनि जोंना सोंदोना सोरखौबा गोसोनो रोंबाय नामा औ आदा गोसोथोदों खनसेनो एबाराव जोङो रां बिनाय गैयालासिनो खामानिखौ मावगोन सोरजों बुजा हरखो मा बुजादों सार आं दाबो मानसि बुथारनायखौ लाइभ नुफेराखैलै लाइभ नायनो आं बिसोरजों थांफानोसै नामा सार मोजां मोननाया माबायदि बेखौ आं फोरोंगोन दिनै मोजां मोनो रोङैखौनो मोजां मोनो फोरोंनानै आंनि बिबोनांखौसो गोदाव सोराव खालामबाय अब्ला बिदि रागा खरा मानसिजों माबोरै संसार जाहैनो बेनो नोंनि रागा जोङा होननाया सोमदोन नोंजों आंजों माब्लाबाबो गोरोबनो हानाय नङा मानोना बे जोनोमाव थामदोन आरो बिबारजों रासियानो मिलाया गोसोखांफ्लांबायसो थायो माबा बेनि अननायखौ बिखायाव जोरसो हाबना थाबाय नामा बाजै गरम बेड निउज मा हरखाब दिल्ली बेड निउज आंनि हाबा जानायाव सोरनिबा जिउ खहा जानायखौ आं लुबैयायो माथो मानसिफोरखौलाय जिबौ फिथिगम बादि एवखाखरफोर बादि बिस गोनां नुथारोलाय सोमदोरा माथो हस्पिटालाव हुस-हुस जायो दिनै सोमदोननि रागायानो आंखौ गोसो सोलायहोबाय बेयो बिबार सोर बिबार मा बिबार गलाप बिबार ना जबा बिबार आंनि जानो गोनां हिनजाव जोंनि हाबा जागोन ना बारा गोबाव गैला नोंथांमोना ट्रेलारखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामना खिन्थाब्लानो जाबाय मोजां गाज्रि ओमफ्राय जुदि सोरबाफोर बेखौहाय मा होनो दानि फैबाय थानाय फुजा एबा माबा माबि बेफोर जायगाफ्रावहाय मा होनो श' बुकिं खालामनांगौब्ला बे गाहायावनो नाम्बार होनाय दंखायो नाम्बारावहाय नोंथांमोना बुकिं खालामनो हागोन श'नि थाखायहाय नङाब्ला आंजों नङाब्ला सोरबा सिनायनाय मानसिजोंहायल' कन्टेक्ट खालामोब्ला जोङो बै जायानाखि अनार जों बेजों रायलायनानै नोंथांमोननि बुकिंखौ जों कनफार्म खालामनो हागोन आरो आसा खालामदों नोंथांमोना गासैबो बे जोंनि सावथुन जोरखौहाय अनसायगोन होननानै आरो रायजो राजा नोंथांमोन साफ्रोमनिबो अनसायनाय नांगौ दा थिग नोंथांमोना सापर्ट खालाम जोंखौहाय ओमफ्राय थोजासे नोंथांमोननि अननायखौ मोनगोन होननानै आसा खालामनाय जाबाय जोङो दायो बास्केटबल जों मेट्च नायगासिनो दङ बेहाय मोनसे बास्केटबल टुर्नामेन्ट जादों बे जायगाखौनो बुङो इउनिटि सेन्टार जों सिगांहाय बेहाय मास मोननैसो सिगां JWR डिस्टिंगुइश जेन्टेलमेन्स राइट बेहाय लादोंमोन नालाय इभेन्ट दा बे फिल्डआव माबायावनो जायगायावनो जों दंफैयो नै बे जाहैबाय मोनसे इनडोर स्टेडियाम बायदि दा बेहाय नोंथांमोना बे मेट्चखौ नाय
ओरैहाय गोबां मा होनो प्लेयार्सफोर दङ हिन्जावफोरनिबो दङ खेलाया हौवाफोरनिबो दा हौवाफोरनि जागासिनो दङ नै वाव हाबाय बा नों इन्डियाखौ नायफैबायमोन दिनैसो दा इन्टारनेसनेलसो बेबो आदा नायफैबायमोन बास्केटबल दिनै फार्स्ट टाइम मेगन जों माने रियेलाव आरोना ओरैनो माबायाव नुबाय थायोमोन इन्टारनेसनेल बेबो औ सोबाय हनै सोबाय आयो माबायदि पइन्टखौ बुजिदों मिथिलांनो एसे माबा खालामगासिनो थाल लाबाय थादों माने खेबसेनो ओरै हाबनाय लोगो लोगो 2 पइन्ट देखायदों आदसा हाबनायावहाय बुस्थुआ नैबे कर्टनाव मोनसे खोथा थायो आरोखि ना पइन्टआ नैबेहाय बै गोजाननिफ्राय सोला बे बांसिन दां आन्दाज खाथिनिफ्रायला बारा पइन्ट थाङो आरोखि औ बे 2 पइन्टआ गोजाननिफ्रायला जाहैयो आरो बियो Thank you so much, Mr. Philo and our Golden Langur Chief for come and support us. Thank you so much. Oh. Thank you guys, Golden Langur, for supporting us. I called personally and they came here to support. दायो बेहाय सेमिफाइनाल इज एबाउट टु स्टार्ट नाउ दा नायलांबाय था लोगोफोर ओमफ्राय जों माने बेहाय आलासि बायदि जोंसो सेमिखौ बेखेवना होबाय आरोना अल थेंक्स टु ब्रादार सनाम फर द इनभाइटेसन एन्ड ब्रादार ए ब्र सांगा थेंक यू फर द इनभाइटेसन Thank you so much for coming. Thank you. Thank you. बेहाय जोंनि चिफ दङ नै जोंनि मनज दा सेमिफाइनाल नायनो रेडि आदा माखासे प्रेक्टिसखौथ' नायखाबाय जों औ बेखेवनानै होबाय औ Thank you, Brother Chief, Brother Pelau, and new brother. Mizing. His name is Mizing, my friend. Yes. We are very happy to host you. Our Sangha main objective of this tournament is keeping the youths engaged. Okay. And then directly or indirectly, just awareness of the drug-free. Oh, yes, exactly. Good. And then, moreover, my friends over here, they are anti-drug squad of Bodoland. Exactly, yes. And then our chief, he not only the chief of JWR. Golden Langur, but he is also a chief of Bodoland anti-drug squad. Yes. So I really appreciate for the good works you guys have been doing. So let's hope further. We'll work together in future also. Yes, bro. Yes. Okay, thank you, bro. Thank you, brother. So the semi-final already started here. The semi-final खेला दा जाखाबाय नै बे जागासिनो दङ जों बेहाय फुरा इन्डियानि जानानै जों इन्डियाखौ रिप्रेजेन्ट खालामफैबाय आरो बेहाय ना बरिया खेलाया खिन्थु फार्स्ट टाइम नायदों दा बरिया फार्स्ट टाइम नुफेरखानायमोन सिगां नो हाबनो नाङा come on Yes! Come on. What?
2 नाम्बार ओरैबायदि खाथ्रा बे बांसिन मेक्सिमाम पइन्ट बे सोगासिनो दं दायो होखासिगोनलाय खोमा सोबायो फाउल जाबाय good good ayo junior kinle बे एसे जायगा गाज्रियाव नांदों He's injured. One very interesting. Just look at 34 number jersey. The 34 number जोंदि सासे किनले सा दंना रागदा जों जराय खालामो बिनि फिसालायाबो गेलेदों आरो बेहायनो Brother, I'm very proud of you. Your son is playing basketball here. Come on. जोंनि माला बरा दा माने नै लोगोफोरनि फिसाफ्रा माथो बल गेलेलासिनोसै हो हस्टेलनिफ्राय ओंखारबा गेलेनोसै एसे सिन्था खालामनांगोन लोगोफोरनि फिसाफ्रा एखौनो लिरबाय बल गेलेलायसै जोंना माने हस्टेलाव फरायगासिनो निफ्राय ओंखारबा गेलेनायसै फुरा ट्रेनिङाव दं दा गेलेगासिनो दङ नै That is Kinley brother's son, na? That 34 number. 34. Kinley brother, we are proud of you, man. Your son is a good scorer here. दुखु नांथाव बिराद खस्थ' खालामदोंमोन फंबायफोरा बिसोरसो बांसिन गेलेखादों गेलेनायालाय दा 36, 31 पइन्टआव बिसोर जेनबाय आरो जानानै बिराद दुखु मोनबाय नै दायो आंनि थाखायथ' विनारा बिसोरसो गोलैफ्रा मा बुङोबा नोंनिब्ला विनारा सोर गोलैफ्रा दा जेननाया दा बिसोरो हाइ स्कुलनि गथ'फोर दासो हाइ स्कुलनि गथ'फ्रानो बिराद खस्थ' खालामनायहाय जेनदोंब्लाबो बिसोर जोंनि थाखाय विनार आरो मा दा गथ'फ्रासो विनार दा गथ'फ्रा विनार बिराद मोजां गेलेदोंमोन खस्थ' खालामदोंमोन फार्स्टआवथ' बिसोरनो लांबाय थादों लिड खालामबाय थादों ओमफ्राय गेजेराव लास्टआव एसे मेंहैबाय उन्दै गथ' नालाय एसे मेंदों ओमफ्राय दा एकदम जों बायदि बोराय गोजा बिसोर जसा एसे बुरजा दं बिसोरनाव सोलोंबोनायथ' थेवब्लाबो बिसोर देरहानाय बायदि जों बिसोरखौ देरहानो लाबाय आरो दा लोगोफोर जों दायो माने ट्राइलारखौ देखायनायजों लोगोसे ओमफ्राय एसे गेलेमफुआव बेरायनानैहाय माखासे स्पर्ट्स माने मोनसे टुर्नामेन्ट जागासिनो दं बिसोरनिया बास्केटबल बेखौबो नायना फैबाय ओमफ्राय जों दा थांफिनगासिनो दङ नै गेलेमफुनिफ्रायहाय ओरै सालायगासिनो दं सासेया ओरै जोंनि दङ नै मा होनो DIG आं मानि थाखाय DIG बुंदों नोंथांमोननो एसे खिन्थानि आं हो बुस्थुआ माने दिनै ट्राइलाराथ' जोंनिया जोराबो होबाय ओमफ्राय दासो नै एसे मोनास्रोलायनानैहाय माबाखौ होबाय आरो जांख्रिथायनि थैसाम नोंथांमोना गोबां मानसिनो एक्साइटेड जानानै दं बेखौ नायनोहाय ओमफ्राय बे जोंनिया आदा मनसानो जांख्रिथाय थैसामनिबो DIG जानानै दं आरो बियो नायनांगोन बयबो खिन्थु DIG ना DGP मोनलाय DGP सो सरि लैद्राय बुंदों बिराद माने बिराद एक्साइटेडखा आरो ना नायनो थाखाय बयबो ओमफ्राय आरो बेखायनो माने बयबो नायो आरो ना माने बेयाव बिराद मोजां माने मा होनो बेखौहाय बर'नि जारिमिन जोंनि मा होनो जांख्रिथाय हान्जानि माखासे जोहोलावफोरनि जारिमिन जोंनि बर'फ्रा मारै नासयबोआ जाखो बर' जोहोलावफ्रा सिख्लाफ्रा ओमफ्राय बेखौहाय लानानैहाय जांख्रिथायनि थैसाम बे सिनेमाखौ लानाय जादों जोंनि आदा मनसमोननि बेखौबो नोंथांमोना महाय नायनांगौ आं खिन्थानि बेखौ RD मोशन पिक्चार नैबे चेनेलावहाय इउटिउबावहाय नायनो हागोन आरो सुपारहिट जाखागोन सिनेमाया बेखौबो नायदो ओइबा एसे इन्जय खालामबोबाय दा बास्केटबलखौहाय बास्केटबलाखौ दिनैसो फार्स्ट टाइम दा बेबो इन्टारनेसनेलावसो नायबाय इन्टारनेसनेलाव बुथानावसो बाव गेलेमफुआव जों इन्डियाव नायाखैथ' जों बेखेवना बलायनो मोनदों बेखेवग्राबो जोंमोन ओमफ्राय
दा बेखेवनो मोननानैहाय एसे गोजोननाय मोनदों एसे माने गोबां आरोना हांख्रायजानाय आलासिजोंसो जाहैबाय सेमि फाइनालखौहाय बेखेवग्राया मोननै सेमि फाइनाल जादों आरो ओमफ्राय दा मोननै टिम जाया देरहाना दङ बिसोर गाबोन फाइनाल गेलेगोन दा जों बिनिफ्राय फैबाय बिदाय लानानै एन्ड थेंक इउ स माच ब्रादार सनाम एन्ड ब्रादार सांगा एन्ड ब्रादार गांगे नोंसिनि माने बिथांमोननि मा होनो इनभाइट खालामनायावहाय जों बिथांमोनजोंनो इन्जय खालामबाय थैंक यू फॉर द अपॉर्चुनिटी ब्रदर्स एंड हम तो मिलते रहेगा जब तक जिंदा रहेगा तब तक